हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिनबाय। दिनैहाय माखासे खोथाखौ गोसोखांदों आरो जायफ्रा एनडिएफबि बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ आरो फिन खनसे गोसोखांफिनदों। बर' रायजो राजानि मुङाव जिउ होबाय, जाखिनि रुंसारि जानांगौ मुंख्लं जानांगौ मुंख्लं जाबाय, जा खालामनांगौ खालामबाय। नाथाय बिसोरखौ दिनै जों मा खालामनांगोन? मुंख्लं जाबाय नालाय बे जोब्बाय, बे दायथ'आ जोंना बेसिमल'सोमोन नामा? आरो जोंनि बर' लिडारफोरनि दायथ'आ बेसिमल'खासोमोन नामा? बिथां प्रमद बर'नाव आंनि सोंनाय बियो आरो रनजित बसुमतारी आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया। आं दिनै बुंफिननो गोनां जादों। बेफोरबायदिनो गोबां भिडिअ खालामदों आं बै समावहाय। सोरनिबा आं गोबांनि न'खराव थांनो हायाखै, न'खरसे न'खरनैयाव थांदों। जायहा आफादनि बर' रायजो राजानि मुङाव मुंख्लं जानाय बिथांमोननि न'खराव गासैनावबो थांजोबनो हायाखै आं, आरो आं बेरायनोबो हाखायाखै। जा एसे न'खरसे न'खरनैनाव हाबदोंब्लाबो दिनै आं बेखौ टाइम होनो हादों। गुबुन टाइम होनो बरननो हायाखै आं। जाय मुंख्लं जानाय एनडिएफबिनि नामाव बर' रायजो राजानि मुङाव मुंख्लं जानाय बिथांमोननि न'खराव गासैनावबो हाबहैनो हायाखै। नाथाय दायथ'आ जे आंनावल' दङ बे नङा। सोरबा सासे थांनानै बेक्तिया थांनानै बिनि न' भिडिअ कालेक्ट खालामहैनो हानाया बेबो असम्भबनि बाथ्रा। खारन जोंहाबो फिसा फिसौ मा होनना बुङो फेमिलि दं, न'खर दं। न'खरनि थाखाय टाइम होनांगौ जायो। दिनै बेफोरबायदि दायथ'आ आंनि नङामोन, बेखिनि बुंफिननांगौनि दायथ'आ। नाथाय जों बुङाबाबो जाया। पिस एकर्ड जाबाय, मुंख्लं जाबाय, जोबनानै थांबाय। जों न'खरनि खोथाखौ साननांसिगौ। बे नङा, बे जानो हाया मालाबाबो। जों साननांगोन जायफ्रा मुंख्लं जालांदों, जायफ्रा दिनै गुबुन हादोराव गुबुन कान्ट्रियाव बांलादेश बायदियावहाय जोंनि मानसिफोर गैयाब्लाबो 10-15 जननि आफादजों गावथार जानायाथ' दङ, आफादजों गावथार जानायाबो दङ। आरो बे आफादजों गावथार जानायफ्रा गावबा गावनि गोरोन्थि बा गावबा गावनो एसे बै समाव आफादनि आर्मि फर्मेशना ओरैबायदि स्ट्रिक्ट, ओरैबायदि गोरा, जायहा एनडिएफबियाव ट्रेनिं लाथारनाय, गुलि अरथारनाय, केम्पआव थाबाय थाथारनाय आरो ट्रेनिं लानानैब्लाबो बाहेरायाव ओंखारनाय आर्मि फर्मेशनखौनो मानिनो गोनां जादों। जायहा आर्मि फर्मेशनखौ मानियाखै बिथांमोना मा खालामजादों? लास्ट केपिटेल पानिशमेन्टबो होनो गोनां जादों। नाथाय बिथांमोनाबो दिनै सोरबा सासेनि थाखाय नङा। बांलादेशआवथ' गोबां मानसि दं, मुंख्लं जानानै दं। बेजों आफादजों गावजानायाथ' बाद दोन, आफादजों गावजानायफोरखौ एसे दोनथ'। खिन्थु दिनै रिपिट एक्सन बेटेलियनफोरजों गावथारजानाय 7 जनसो दङ। बे सोरनि थाखाय जादों? गबिन्द बसुमतारी, रनजित बसुमतारी, अमर बसुमतारी, बिथांमोनाथ' एनडिएफबिनि बेनारखौ लानानै देरहाबोबाय, सरकाराव थाबोबाय, थानानै दिनै दानिया फैदो जेनेरेलि फैफिनदोलाय खोथायाखौ। मार्टिएस्टमनिखौ मा सानमारदों बिसोरो? आंनिया खोथाया बे। दिनै एनडिएफबिनि बर' रायजो राजानि नामाव एफाराब गावथार जाबाय। सोरबाया गावजानानै दानफ्ले जानायबो दङ, ओरैबायदि लेथ्रायै। सोरबाया दिनै गोदोना थबस्र' दानस'नानै गोदोनाया गुबुन, खर'आ गुबुनाव, बे ससेया गुबुनाव बेफोरबायदि खालामजानाय दङ। खिन्थु दिनै नैबे बिटिआर रेकर्डआव मिस्टार प्रमद बर'आ, जाय प्रमद बर'आ दिनै बिथाङा मा खालामदों? एनडिएफबिफोरखौ माने ओरैबायदि, माने आंनि नुनायाव दै, रायजो राजाया माबायदि नुदों नुवाखै बे नोंसोरनि खोथा, आं बुंनो थाङा। बे आंनि नुनायाव एनडिएफबिखौ ओरैबायदि माने आलादा मेगनजों नायनायखौ आं नुगासिनो दं। आंनि साननायाव सोरबाया खिन्थु माबा मोनसे सानदोंबा बे बिथांनि खोथा, बिसोरनि खोथा, आं बेखौ बुंगोन। बेयो मा सानदों मा साना बेखौ मिथिया। खिन्थु आंनि नोजोराव एक्स एनडिएफबिफोरखौ प्रमद बर'आ माने बबेबा नोंसोरो उमुक जायगानिसोलै होननानै थख'नो माबा मोनसे खबायाव सोना दोनजानायफोर बायदिसो मोनदों आं। खारन बेफोरखौ
मानो बुंनो गोनां जादों आं प्रमद बर'आ दिनै सिदायै बुंनो थांगोन माबाखौ मावनो गोसो गैया जेनेरेल जमायै मार्टियास टमखौ लुफेरनो गोसो गैया एनडिएफबिनि नांनायखौ बेफोरावबो इनसाल्ट खालामबावदों बियो एनडिएफबिनि दुखु दाहा खालामनायखौ बिथाङा बेफोरावबो माने बन्सित होननानै बुंगोन बिदिखौ असमियायाव बन्सित ना मा होनना बुङो माने जोगारना दोननाय साइड खालामना दोननायफोरबायदि एखुथा खालामना दोननायफोरबायदि नुदों दिनै आबसुनि खोथाखौनो होन आबसुआबो दिनैहाय दानि आबसुफोरासो माबायदि आं बेखौ बुंनो रोङा आवगोलनि आवगोल आबसुनि नामाव बेसेबां मुंख्लं जादों बेफोरनि नामावथ' दिनै मोनसे मार्टियास टमथ' खालामना दोननो हायो बेफोरखौ मानो रायखाङा दिनै प्रमद बर'आ मा जादों मानो हाया नोंथाङानोथ' दिनै बर'नि बेकबन आफादनिफ्रायनो नोंथाङा बारग'बोनाय होनबा मानो बेफोरबायदि नोंनाव दिनै आबसुनि सेन्टिमेन्टआ जेरैबायदि दङमोन दा जेरैबायदि नों पलिटिक्सआव हाबनानै बर' रायजो राजानि फारसे नोंहा जेबो सिन्था खालामनाय गैया रायजो राजानि खोथाखौथ' बाद दोन एक्स एनडिएफबिनि खोथाखौनो मालाबाबो सानफेरा कयजन दं एक्स एनडिएफबिफोरालाय बिथांमोना जाखिनि मुंख्लं जादों बिथांमोननिथ' खोथा मालाबाबो रायखांफेरा मालाबाबो बिथांमोन थैनायनि मुङाव मालाबाबो बिसोरो 1 मिनिट प्रेयार खालामफेरनायखौ आं मोनसेबो माबायाव नुफेराखै दिनै बे एकर्डआबो बै जायफ्रा एनडिएफबिनि मुंख्लं जानानै थांनाय बिथांमोननि बिनिमयाव जानाय नैबे बिटिसि नैबे एकर्डआ सान्ति सुक्ति एकर्डआ मोनथिबाय जायफ्रा गावथार जादों जायफ्रा दानग्लिजादों जायफ्रा बुथार जादों बिथांमोननि माबायावसो दिनैहाय थैनायावसो दिनै बेफोरबायदि एकर्डआ जादों अनलि बिथाङा दायथ'खौ एरखेनो नागिरदों मायाव एनडिएफबि बाहायफोरखौ हाग्रानिफ्राय लाबोबाय न'नि बिमा बिफाखौ लोगो मोनाखैमोन दिनै लोगो मोनफैबाय बिदा फंबाय लोगो मोनाखैमोन गामिनि मानसिजों लोगो मोनफेराखैमोन ओंखायनो बिथांमोनखौ जों गामिनि मानसि न'नि फिसा न'आवनो जों होफैफिनबाय बिमा बिफानो जों गथायफिननानै होबाय जोंना दायथ'आ बावहायनो जोब्बाय बे नङा प्रमद बर' मोनथिबाय बे नङा नों जेरैबायदि सानदों बे नङा बे जानो हाया नोंना दायथ'आ नों जुदि बेखौ दायथ' लानो हादोंबा नों जुदि दिनै बे पिसि खदाखौ जुदि फाख्रेब फुख्रेबनो माबा खालामनो हादोंबा दिनै मार्टियास टमनि खोथाखौबो सिन्था खालामनांगोन नों जेनेरे जमायैनो मोनसे जायगायाव मार्टियास टम लुनायनि खोथाखौबो सिन्था खालामनांगोन बेनि फारसेबो साननांगोन बेनि फारसे जुदि नों सिन्था खालामाबा सानाबा बोरै जागोन बिदिजों जायाथ' नों जेरैबायदि सानदों नों जेरैबायदि सिन्था खालामदों नों जेरैबायदि नोजोरजों नायदों एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरखौ सोरबा सासे सानैया एनडिएफबिया नोंनि खिबु खारनो हागौलै प्रमद बर' गबिन्द बसुमतारिनि खिबु खारनो हागौलै नों सोरबा सानैसो लिडारनो माबा मोनसे स्किम हरबा सोरबा सासेनो माबा मोनसे हरोब्ला बिसोरो बिराद क्लियार बेखौ दा सान बिसोरनि गोसोआवबो दङ जायफ्रा खामानि मोन्दों बिथांमोननि गोसोआवबो दङ मोनथिबायना प्रमद बर' गबिन्द बसुमतारि रनजित बसुमतारियालाय दिनै सासे बिटिसिनिनो सासे लिडार बाव मानो बेफोर खोथाखौलाय नोंथ' मालाबा दिनै बिराद बबेबा स्टेटमेन्टखौ नायोबा बिराद माने हारि अनफावरि माने हारिखौ आंनो रासिन सिबिग्रा हारिखौ आंनो रासिन नायग्रा बे टाइपनि खोथा होनो माथो दिनैहाय मा नुनो मोनखो नोंसोरनि खामानि मावनायफोरखौलाय गासैबो एनडिएफबिनि अपोजिट गासैबो नोंथांमोननि खामानि मावनायफ्रा एक्स एनडिएफबिफोरखौ जेरैबायदि फोजोबनांगौ फोजोबस्रांनो हाबाय बैखिनियावनो दायथ'आ जोब्बाय जोंहा बे टाइपसो नुदों नोंसोरो इलेक्सन गेलेया बे नोंसोरनि खोथा बे टाइपसो नुबाय थादों दिनैहाय सोरबाया बुङो 17 बोसोर बिपिएफआ एनडिएफबिखौ मा खालामदों नंगौ आं बै खोथाखौ बुङा बै खोथाखौ बुङोब्ला बहुद गालाय गुजाय नांलाय खमलाया फैयो दा जों कारेन्ट बोथोरखौसो आं बुंगोन बै समाव जोंबो खालामजादों बिसोरजोंबो मिथिबाय बेखौ बुंनायनि आं सम सफैगोन बुंगोन बिथांमोनखौबो आसि थुयै बुंगोन आं मिथिबाय पइन्ट खालाम बुंगोन आं सासेखौबो लिडारखौ आं गारा आंनि सायाव सोरबाया दिनै केस होनो नागिरो सोरबा सासे माबा खालामनो नागिरो आरे मानसिया जुदि जोनोम लादोंब्ला केसाथ' थाखानांगोन नों केस मोनसेबो जुदि जायाबा हो आफादाव मावनायनि केस आलादा खिन्थु नैबे जेनेरेल मोनसे माबा मोनसे पाब्लिक लाइफआव फैनानै जुदि केस जानाय बे आलादा बाथ्रा बेफोर बांगालफोरा बुङो मिथिबाय नों जुदि जोनोम लादोंब्ला नोंनाव केस मोनसे थाथारनांगोन नों जुदि केस मोनसेबो गैयाबा बे बांगालनि जादाव गोग्लैया
बेफोरबायदि खोथाखौ होनना नुदों मुस्लिमनि जादाव गोग्लैया होननानै बुंखादों खोथा दङ बिदि बुंनाय राव आरो बेफोरो थ' आंनि राव नङा बियो मुस्लिमफोरनि राव बिदि थ' जिखियानो जादोला बाथ्राफोरा गोबां खोथा ओंखारो दिनै आं बेखौल' बुंगोन प्रमद बर' बिथांखौ प्रमद बर'आ दिनै गावनि खोथाखौ सानबा जानाय नङा हारिनि खोथाखौ साननांगोन NDFB-नि जेसेबां मार्टियास जानानै थांनाय बिथांमोननि खोथाखौ साननांगोन नों जुदि गावनि खोथाखौ जुदि साना लाफानो गुबुननि खोथाखौ रासिन सानबा जानाय नङा NDFB-नि मार्टियास दं मुंख्लंफोरनि नामाव मोनसे जमायैनो मोनसे जेरैबायदि क'क्राझाराव XBLT-फ्रा देबोरगाव ना मा होननानै बुङो बेयाव मार्टियास टम दङ बेफोरबायदि आं बेफोरबायदिखौ लुबैदों दिनै जों मालाबाबो जोंनि नांनाया जों बर' रायजो राजानो जेबो होनो हायाखै खिन्थु जोंहा जेनेरेलि मोनसे मार्टियास टम जुदि थायोब्ला जोंहा मोनसे गोरा गोख्रों जों NDFB-आ सानसे समाव नांदोंमोन बिदि होननाय मोनसे माबाया थागोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि